खुलुमबाय रायजो राजा नोंथां साफ्रोमनिसिमबो दिनै नोंथांमोना नैबे मेडामखौहाय नुनानै एसेब्लाबो मानि सायाव भिडिअआ जागोन एसेब्लाबो हमनो हाखाबाय दा माखासे बाखि बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय आङो मेडामनोनो डाइरेक्टयै आङो भिडिअखौहाय सलायलांनो थाखाय आङो मेडामनोनो हगारनाय जाबाय। खुलुमबाय गासैखौबो नायगिरि बिथांमोनखौ आं गासैखौबो हामबायहोयो। दिनै आङो फैदों दिनै गोबां मानसिफ्रानो दिनै कल रेकर्डिंल' खोनानो मोन्दोंमोन। दिनै जाय बिमाफ्रा गथ' मोननो हायाखैमोन गोबाव समनिफ्राय बेफोरबायदि ट्राइ खालामबाबो हाबा जाखांनायनि उनाव गथ'आ बिराद इम्परटेन्ट। नाथाय दिनैहाय आङो फैदों नोंसोरनो प्रुफजों लोगोसे आङो देखायनोसै नै जाय बिनानावा आंनि मुलि जादोंमोन दा बिनावनो आङो डिटेल्सखौ सोंनानै लागोन मालानिफ्राय जेनेबा मुलि जायामोन आरो बे खय मास जाखो दिनै प्रेगनेन्ट जानानै गोर्बोगोथि जानानै नोंसोरो दिनैहाय मोनथिगोन बे बिनानावनिफ्रायनो दिनै सोरनि मुलि जानानै जाखो नोंसोरो दिनै फुरा प्रमानखौ मोनजोबगोन आरो ना। दिनैहाय नानि नोङो माबायदि जायोमोन सिगांहाय गथ'आ दंना गैया दा नों खोन्थाना लाजोबदो। सिगांहायथ' थायोमोन थानाया मास मोननै इदिफ्राव थायोमोन ओमफ्राय हारसिंनो ब्लिडिं जायोमोन। दा आब'नि मुलि जानानै 8 मासाव दं आरो। 8 मास हामनावनोसै ना बारा गोबाव गैला इदिथ' मालाबाबो थाफेराखैमोन। औ ओमफ्रायहाय मिसकेरेज जाबाय थायोमोन ना बारबार इदिनो खैबारसो जाया इदिनो ब्लिडिं जानानै थांगारबाय ब्लिडिं जानाया खोनथामसिम जादों। खोनथामसिम ओमफ्राय इनि उनावहाय थायाखैमोन ना बिनि उनावहाय मिसकेरेज बांद्राय जाबाय थायोबा माने उनावहाय गथ' थायि जालाङो। बे बिनानावहाबो बिदि प्रब्लेम लानानै आंनियाव फैदों ओमफ्राय बियो 8 मासनि सिगां आंनि मुलिखौ कन्टिनिउ जादों आरो ना जे आं बानायनानै लाबोनाय गायनो केयार आरो बेजों लोगोसे दंदेरबावो बेखौहाय आं नोंसोरनो सोरबा अर्डार खालामोबा नोंसोरो आं खोन्थाहरगोन आरो ना जायखि नोंसोरो नांगौबा अर्डार खालामनो हागोन। नायदो नै बे बिनानावा दायो 8 मास सोलिगासिनो दङ सैथो खोथा बियो जों बिनि न'आवनो फैदों दिनैहाय जोङो नै फुल प्रमानजों लोगोसे दिनै जोङो बिनानावखौ नायथ'थ' जोङो लोगो लाफैदों आरो बियो मास मोनथामसो जादों। मास मोनसे जाद्रायाखै मास मोनसेनि गेजेरावनो कनसिभ जादों। मास मोनसेबो जाजोबा 20 दिन 20 दिननि गेजेरावनो थादों ने 20 दिननि गेजेरावनो थादों आरो बिनि सिगां खय माससो गेप जाबायमोन थायिया जेनेबा गथ' 6-7 इदि जाबायमोन 6-7 मास बिनि सिगां थांगारदोंमोन 6-7 मासनि सिगां ओमफ्राय इनि सिगां थांगारदों ओमफ्राय इनि उनावहाय आंनि मुलि लायना जाफैदों थानानै जा नै दङ आरो ना 8 मास जाबाय दा मास मोनसेनि उनावनो डिलिभारि जासिगोन आरो। दा लोगोफोर नोंथांमोना जोंनि नैबे मेडामनिफ्रायनो मिथिखाबाय आरो जाय बे मुलिखौ जादोंमोन बिथांजोनिफ्रायबो मिथिखाबाय। दा नोंथांमोना मुलि जादों होननानै बेफोरबायदि दा माखासे मुलिनि बेसेनफोरा बेसेबां लानाय जादोंमोन आङो बेखौबो खोन्थाहरनो थाखाय आङो मेडामनाव सोंनानै जाबाय। मुलियाथ' गैयालाबो 4,000सोनि गेजेराव थांदों ना 4,000 5,000 बेफोरबायदिनो आरो ना माने बेमार नाय बेमार माने सोरनिबा इउटेरासआवहाय फिसाखौ टिउमार थायो सिस्ट थायो फाइब्रइड थायो बिसनिया एसे आलादा आलादा जायो गासैनाबो एखे नङा। बे बिनानावनिया माने जेबो गैया माने मिसकेरेज जाबाय थादों खिन्थु सन'ग्राफि खालामनाय जायाखैमोन ना खालामदोंमोन खालामदोंमोन मा मोनदोंमोनथाय ना सन'ग्राफि खालामनायावथ' जेबो मोनाखैमोन माने गथ'आल' थांगारबाय थायोमोन आरो ओरैनो जेबो गैयामोन माने बिदि जादों आरो बे उइदिन 20 उदै सायोहाय माने गथ'आ थांगारबाय थायोमोन आरो उदै गरम जानानै ना बिदि आरो। दा माखासे बे मुलिखौ माब्रै मोननो होनब्ला आङो बेखौबो आरोबाव खनसेबा हरनो थाखाय आङो मेडामखौ आङो रिकुवेस्ट खालामनाय जाबावबाय। मुलिखौथ' जेनेबा आंनियावनो मोनो आंनि ब्रेन्डआवनो माने आंनि नामावनो आङो बानायना लाबोदों माखासे मुलिखौहाय आंनि मुलिया कालेक्सन बेनिखायनो नोंसोरनो नांगौब्ला बे फंबायनि दारैहाय नोंसोरो मोननो हागोन आं वाट्सएपआव होनाय जाखागोन भिडिअआवहाय नोंसोरो आंनि नाम्बारखौ मोनखागोन आरो माबाफोर जेनेबा आंखौ मोनाबाबो बे फंबायखौ मोनगोन आरो बिनि नाम्बारावहाय। थ' लोगोफोर सोरनोबा जुदि मुलिखौ नांगौ जादोंब्ला नोंथांमोना थाबैनो कन्टेक्टनि गेजेरजोंहाय कल खालामनो हागोन सोंहरनो हागोन माब्रै मोनो माब्रै मोना जुदि नोंथांमोननो नांथारगौब्ला माबा मोनसे नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना सोंहरना लादो हैनायबो जागोन माखासे पार्सेल सिस्टेमबो ना अल इन्डिया नालाय मेडामनि बे प्रडाक्टआ। दा गोजोननाय थाबाय बाखि खोथाफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय जोंनि मेडामनिफ्रायनो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।